अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांमोना माब्लाबा थर खालामदोंना जे बुहुमा एसेबां गोख्रैनो सोलायगासिनो दङ बेखौ माब्लाबा थर खालामदोंना? हादोरफोरनि सरकारा, रांखान्थिनि सिस्टेमफोरा, टेक्न'लजिफोरा आरो धोरोमनि बेलायावबो गासैबो मोनसे लामाजों थांगासिनो दङ। ना बेफोर गासैबो गोदान मुगानि थाखाय जादों? ना बिनि आन्दोआव माबा मोनसे रनसायनानै दोनखानाय माबाफोर दङ नामा? दिनै जोङो बाइबेलनि सोरां बाथ्राफोरनि गेजेरजों नायगोन दि निउ वर्ल्ड अर्डारआ मा? बेयो माबायदि सैताननि खामानिनि मोनसे बाहागो आरो फोथायारिफ्रा बिनि थाखाय माबायदि थामथिम जानानै थानो नांगौ जों बेखौ नायगोन। दिनैनि बे बेसेना नोंथांनि मेगनखौ खेवनानै होगोन आरो नोंथांखौ सैथोआव गसंहोनानै दोनगोन। अनजाग्रा नायगिरिफोर, बाइबेला बुङो सानसे समाव बे बुहुमाव केवल मोनसेल' सरकार थागोन, मोनसेल' धोरोम थागोन आरो मोनसेल' रांखान्थि थागोन आरो गासै बुहुमनि मानसिफ्रा बिनिनो सिङाव थागोन। मा बेनो निउ वर्ल्ड अर्डार नामा? मा बे समा फैबाय नामा? बे खोमसिनि गेजेराव जोंनि मिजिंआ बहा दङ? फै अनजाग्राफोर, मोनफ्रोमबो सोंलुनि फिननायखौ जोङो इसोरनि बोसोननि गेजेरनिफ्राय जों नायगिरलांदोनि। सेथि बाथ्रा, निउ वर्ल्ड अर्डारनि रोदा आरो जागायजेननाय। इसोरखौ नागारनानै गासैहाबो जागायजेननाय दं आरो जोबनाय दं। अनजाग्रा नायगिरिफोर, जोङो बाइबेलाव बेखेवनानै नायोब्ला नुनो मोनगोन मानसि माहारिया खौसेथि थानो थाखाय गोबां नाजाबोगासिनो दङ। जोङो जारिमिनाव मोननो हायो मानसिनि खौसे थानायखौ इसोरा मुगैया। मानसिया जे खौसे थायो, रंजायो, बेजों बे हेफाजाब होज्लायो, इसोरा बे खौसेथि थानायखौ मोजां मोनो। नाथाय इसोरनि बेरेखायै खौसेथि जानायखौ इसोरा मुगैयो, इसोरा गाज्रि मोनो। नाथाय जारिमिना बुंदों, दिनै बाइबेलावबो जोङो नुनो मोनदों गोबां सुबुंफोरा बेबायदिनो खौसेथि खालामनो नागिरदोंमोन, नाथाय इसोरनि बेरेखायै, इसोरनि आयेननि उल्थायै थांनानै खौसेथि जानायखौसो खालामनो नागिरदोंमोन। जेब्ला जोङो बाइबेलखौ बेखेवगोन नुनो मोनगोन जागायजेननायनि 11 बालाबाव बाबिल टावार बानायनायखौ। आरो बे बाबिल टावार बानायनायनि ओंथिया बेनोमोन जे सुबुं माहारिफ्रा खौसेथि थानो हायो, नाथाय इसोरनि उल्थायै, इसोरनि बेरेखायै खौसेथि थानायनिसो बे बाबिल टावारखौ सुबुंफोरा बानायदोंमोन। अख्रां नांजासिम बानायदोंमोन खौसे थानो थाखाय, इसोरनि उल्थायै खामानि मावनो थाखाय। आरो बेनि उनाव जारिमिना जोंनो फोरमायो माखासे साम्राज्य, माखासे गिदिर हादोरफोरा गासै बुहुमखौनो कन्ट्रल खालामनो, बुहुमखौनो गादबना दोननो एबा दैदेननो हास्थायदोंमोन। जेरैहाय बेबिलन, फारस, युनान, रम, बिसोर गासैबो बुहुमखौनो दैदेननो थाखाय हास्थायदोंमोन, नाजादोंमोन। नाथाय इसोरा बिसोरनो बेबायदि दैदेनबाय थानो थाखाय सम होआखसै। गासैहाबो मोनसे सम दङ, लिमिट दङ। इसोरा बिसोरनो मोनसे लिमिटसिमल'सो खाबुखौ होदोंमोन। आरो बेबायदिनो गासै बुहुमखौ दैदेननो, दबथायनो, कन्ट्रल खालामनो हास्थायनाय बे खामानिया सैताननि आखायावबो दङ। सैतानाबो बेखौनो नाजागासिनो दङ, बे गासै खामानिखौ मावनोनो हास्थायगासिनो दङ। जे गासै बुहुमाव बिनि बोलो फैयो, बिखौ फुजियो, बिनि खान्थि बायदि सोलियो, बेखौ सैतानाबो हास्थायगासिनो दङ। आरो दिनै बेखौनो मावफुंनो थाखाय बियो खामानि मावगासिनो दङ। गोदो गोदायनिफ्रायनो बे खामानिखौ सैताना नाजाबोगासिनो दङ, जे गासै बुहुमावनो बिनि राज सोलियो, दैदेननाया सोलियो। इसोरनि बोसोन दानियेल 2:44 सिरिया ओरैहाय बुङो, आरो बे रायजोनि राजाफोरनि आमोलाव सोरगोनि इसोरा मोनसे रायजो फसंगोन, बे रायजोआ जेब्लायबो नस्थ' जानाय नङा। बिनि माने इसोरा मोनसे बेबायदि रायजोखौ जागायगोन एबा रायजोखौ दागोन एबा होगोन, बानायगोन, जिया माब्लाबाबो नस्थ' जानाय नङा। नाथाय दायो बुहुमनि मानसिफ्रा जि मोनसे खामानिखौ जागायजेनदों, जि मोनसे खामानिखौ सानगासिनो दङ सैताननि दैदेननायनि गेजेरजों, बे निउ वर्ल्ड अर्डार, बे जाहैबाय अस्थायी जागोन, जोबनाय गोनां जागोन। जुदिअ मानसिफ्रा गोबां गोहो होनानै, बोलो होनानै बेखौ खुंगोन, खालामनो नागिरदों सैताननि बोलोजों, सैताना दैदेनगोन, नाथाय बियो अस्थायी जागोन, बे जोबलांगोन। नाथाय सानसे इसोरनि रायजो फैगोन, जि रायजोआ नस्थ' जानाय नङा। नैथि बाथ्रा, निउ वर्ल्ड अर्डारालाय माथोनो? बेनि ओंथियानो जादों सेथि, वान वर्ल्ड गभर्नमेन्ट, बुहुमनाङै मोनसे सरकार दानाय। नैथि, वान वर्ल्ड रिलिजन, बुहुमनाङै मोनसेल' धोरोम। थामथि, वान वर्ल्ड इक'नमि, बुहुमनाङै मोनसेल' रांखान्थि। इसोरनि बोसोन नुजाहोजानाय 13:7 सिरिया ओरैहाय बुङो, इसोरनि मानसिफोरनि जेंना दावहा नांनानै फेजेननो बिनो बोलो होबाय आरो मोनफ्रोमबो फोलेर, हादर, राव आरो हारिनि सायाव बिनो इखतियार होबाय। बेनि माने गासै बुहुम नाङैनो सैताननि मोनसे रायजो जागोन, गासैबो बिनि अधीनाव सोलिनांगोन। अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, नुजाहोजानाय 13 बालाबाव
मोनथाम बेबायदि मुंखौ लानाय जादों। बे जाहैबाय अजगरनि, बेनि उनाव सेथि जुनार, नैथि जुनारनि बाथ्राखौ मुंख'दों। दा बेफोरो मा आरो बेफोरो निउ वर्ल्ड अर्डारजों मा सोमोन्दो दङ जोङो एसे नायनि। जायखौ सेथियाव ड्रागन एबा अजगर होननानै बुंदों बे जाहैबाय सैतानखौ बुंनाय जायो। नैथियाव दङ फार्स्ट बिस्ट, सेथि जुनार, बे जाहैबाय एन्टिख्राइस्ट, ख्रिस्ट' बिरुद्धि। थामथियाव दङ सेकेन्ड बिस्ट, नैथि जुनार, जायआ नंखाय नाबिफोर। अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांमोना मोनथिगौना गिबि जुनारा मा खामानि मावगोन? गिबि जुनारा खामानि मावगोन जाहैबाय राजखान्थिखौ दैदेनगोन। गासै राजखान्थिनि गोहोआ बिनि आखायाव थागोन। राजनितिक शक्ति, जि शक्तिफोर दङ बे शक्तिफोरा बिनि आखायाव जाजोबगोन आरो बियो बेखौ दैदेनगोन, नायगोन। आरो नैथि जिथु जुनार दङ, दुसरा पशु, जायखौ नैथि जुनार सेकेन्ड बिस्ट होननानै बुंदों, बे जाहैबाय धोरोमनि बेलायाव खामानि मावगोन। धोरोमनि बोलोफोरखौ बिसोरो नायगोन, मानोना बिसोरो नंखाय नाबिफोर, नंखाय फोरोंग्राफोर। बिसोरो गासै धोरोमनि सुबुंनि मानसिफोरखौ आन्दायहोजोबगोन। आन्दायहोनानै बुहुमाव मोनसेल' धोरोमखौ लानानै फैगोन आरो बिसोर सानैजों खौसे जानानै गासै पृथिबीखौनो कन्ट्रल खालामगोन, दैदेनगोन। फै अनजाग्राफोर, सैताना होगोन जि महर दङ 666, बे महरखौ जों एसे नायदोनि। नुजाहोजानाय 13:18 सिरियाव एरैहाय बुंदों, बे जुनारा गेदेर उन्दै, धोनि हावरिया, गलाम आरो गलाम नङि बयखौबो आगदा आखाइ एबा खाफालाव जुनारनि मोनफा मोनफा हांखो ब्रा ब्रा लाहोबाय आरो बे हांखोआनो जादों 666। अनजाग्रा नायगिरिफोर, बे 666 जि महर होनायनि बाथ्रा, बे महर होनायनि बाथ्राखौ दानि टेक्न'लजि मुगाजों जुदि जोङो नायोब्ला एसे जों आरोबाव मोनथिसिनबावगोन। बे जाहैबाय माइक्र'चिप्सनि बाथ्रा। दिनै माइक्र'चिप्सनि बाथ्राया गोबां फैगासिनो दङ। मानसिनि मोदोमाव माइक्र'चिप्स होनायनि गेजेरजों, मेलेमाव माइक्र'चिप्स सोनायनि गेजेरजों मानसिखौ दैदेननायनि बाथ्रा। नैथियाव डिजिटेल कारेन्सिनि बाथ्रा, गासै बुहुम नाङैनो मोनसे रांखान्थिखौ लाबोनायनि बाथ्रा आरो गोबां जायगायाव बेखौ नाजागासिनो दङ, खालामगासिनो दङ। आरो लोगोसे आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स AI, जायखौ जों AI होननानै बुंदों, बे AI नि गेजेरजों गोबां खामानि मावगासिनो दङ। दा बेफोर गासैखौ नायोब्ला बाइबेलाव होनाय एबा बाइबेलाव बुंनानै दोननाय जिथु भबिष्यतबाणी, बे भबिष्यतबाणीया एसे जाबोगासिनो दङ। जोङो बेखौ जाबोनायखौ जों नुगासिनो दं। देट मिन्स बाइबेलाव जि बाथ्राखौ भबिष्यतबाणी होनानै दोनदों जे जोबनाय बोथोर फारसे बेफोर गासै जागोन होननानै, बेफोरबायदि निउ वर्ल्ड अर्डारा फैगोन होननानै, बेफोरखौ जाफुंसार जानायखौ जोङो नुनो मोनगासिनो दङ। जेब्ला जोङो टिभियाव रादाब नायगोन, निउस पेपार फरायगोन आरो बायदि बायदि प्लेटफर्मफोराव थांनानै जेब्ला जोङो रादाबफोरखौ नायो, अब्लाना जोङो गोबां रादाबफोरखौ मोननो हायो आरो बै रादाबफोरनि गेजेरजों जोङो रोखा जानो हायो। दिनै नोंथांमोननो माखासे बाथ्राफोरखौ आं दिन्थिनानै एबा खोन्थानानै होनो नागिरदों, जेरावहाय बेफोर गासै भबिष्यतबाणीफोरा जानो थांगासिनो दङ एबा सोलिगासिनो दङ, जे जों रोखा जानो हायो। बिनि माखासे बाथ्राफोरखौ दिन्थिनानै होनो नागिरदों। सेथि, UN होननाय मोनसे बुहुमनाङै मोनसे अर्गानाइजेसन दङ, जायखौ इउनाइटेड नेशन होननानै बुंनाय जायो। बेखौ 26 जुन 1945 आवनो गायसननाय जादोंमोन आरो दा बिथांमोनानो सिन्था खालामगासिनो दङ, सानगासिनो दङ जे दायो बुहुमनाङै खौसे जानांसिगौ होननानै। वान वर्ल्ड अर्डारनि बिसय बिथांमोनानो दायो रायज्लायगासिनो दङ। नैथियाव दङ WEF, देट मिन्स वर्ल्ड इक'नमिक फराम। बे जाहैबाय गासै बुहुमनाङैनिनो रांखान्थिनि बेबस्थाखौ बिथांमोना नायो आरो बिथांमोनाबो डिजिटेल कारेन्सि, बुहुमनाङैनो केसलेस ससाइटि बानायनायनि मोनसे सिमांखौ नुगासिनो दङ। गासै बुहुमनाङैनो केसलेस खालामनाय, मोनसे चिप्सनि गेजेरजों जानाय, माइक्र'चिपनि गेजेरजों जानाय आरो मोनसेल' कारेन्सि लाबोनायखौ बिथांमोनाबो सानगासिनो दं। थामथियाव दङ IM, इन्टारफेथ मुभमेन्ट। गासै बुहुमनाङैनो धोरोमखौ मोनसेल' धोरोम खालामनाय, बुहुमनि बयबो धोरोमखौ मोनसे जायगायाव लानानै फैनाय, बे बिथांमोननि सिमां आरो बे खामानिखौ बिथांमोना मावगासिनो दङ। ब्रैथियाव दङ दायो AI आरो सार्भाइलेन्स। दायो गोबां जायगायावनो मानसिफोरखौ AI आ कन्ट्रल खालामगासिनो दङ। AI नि गेजेरजों मानसिफोरखौ दैदेनगासिनो दङ। बेनिखायनो इसोरनि बोसोन माथाइनि 22:33 सिरिया बेबायदि बुङो, बेबादिनो जेब्ला बेफोरखौ जानाय नुगोन, अब्ला मिथिदो बे समा खाथिसै आरो सफैखाबाय। अब्ला जोंहा बेखिनियावनो मोनसे सोंलु फैयो, जों फोथायारिफोरा बेबायदि बोथोराव मा खालामनांगौ? जों माबायदि थानो नांगौ? सेथि बाथ्रा बे जाहैबाय सिरि मोननानै थानो नांगौ। माथाइनि 22:41 सिरियाव जिसु ख्रिस्ट'आ बुंदोंमोन, नोंसोरो सिरि मोननानै था आरो आर'ज खालाम होननानै। आरो दिनै जोङो बेखौनो मावनो नांगोन। नैथि, पबित्र आत्माजों सुफुंजा, जेन जोङो
नंखायनिफ्राय गावखौ रैखाथि होनो हायो, नंखाया जेन जोंखौ फोलानो हाया, बेनि थाखाय गोथार जिउजों सुफुंजानानै थाबाय था। थामथि, इसोरनि बोसोनाव बोलोगोरा जालांबाय था, मानोना बेनो जोंनि ढाल, बेनो जोंखौ रैखाथि होयो, बेनो जोंखौ हमथानानै दोनो। मानोना जेब्ला जों इसोरनि बोसोनखौ फरायगोन अब्लाना सैथो असैथो गासै बाथ्राखौ जोङो मोन्थिगोन, सोरनिबा थगायनाय बाथ्राखौ जोङो बुजिगोन। जों जुदि इसोरनि बोसोनखौ जुदि मोन्थिया, इसोरनि बोसोनखौ जुदि देहेन खालामा, सोरबा जोंखौ थगायफैगोन, धोरोमनि मुङै नंखाय बाथ्राफोरखौ फोरोंफैगोन। ब्रैथि, सोमोनांथावखौ नुनानै सोमोनांथावजों थगायजानो नाङा। ब्रैथि, नंखाय सोमोनांथाव दिन्थिनायाव गावखौ दालां, मानोना नंखाय फोरोंगिरिफोर, नंखाय नाबिफोराबो गोबां सोमोनांथावफोरखौ दिन्थिगोन। दा बेयावहाय जेब्लानो सोमोनांथावखौ नुगोन अब्लानो थांनांगौ बे नङा, अब्लानो फोथायनांगौ बे नङा। दा बेयावहाय बे बिसयावबो सांग्रां जागोन। नुजाहोजानाय 14:12 सिरि, जायफ्रा इसोरनि थोननायखौ लायो आरो जिसुखौ फोथायो, इसोरनि बे मानसिफोरनो सैनो हानाय बोलोखौ नांगौ। अनजाग्रा नायगिरिफोर, निउ वर्ल्ड अर्डारा दानि गोदान बाथ्रा नङा, बे जाहैबाय गोदो गोदायनिफ्रायनो सोलिबोबाय थानाय बाथ्रा। सैताना बे जायगाखौ लानो नागिरनायनि बाथ्रा। सैताना सोरगोआवबो बे जायगाखौ लानो नागिरदोंमोन। सैताना सोरगोआव हायैखाय बुहुमाव दायो गासै मानसिनिफ्राय मान सन्मान, खुलुमनाय, पावार गासैखौबो मोननो हास्थायदों आरो बे खामानिखौ मावनो थाखाय बियो नाजाबोगासिनो दङ, नाजाबाय थागोन। नाथाय बिनि जिथु रायजो दङ, बे रायजोआ अस्थायि जागोन, जोबनाय रायजो जागोन। दा बेयावहाय नायगिरि नोंथांमोन, जोङो लागारबो सिरि मोनना थानि। नंगौ, बेबायदि समा फैगोन सानसे, नाथाय बिनि रायजोआ जोबलांगोन, इसोरनि रायजोआ फैगोन। इसोरा, जिसु ख्रिस्ट'आ बे एन्टिख्राइस्ट, बे सैतानफोरखौ गासैखौबो नोरोगाव गारसनगोन आरो बिसोरखौ सानसे फोजोबस्रांगोन। बेसो सैथो। दे अब्ला अनजाग्राफोर, नोंथांमोना बे इसोरनि बोसोननि गेजेरजों, बेखौ खोनानायनि गेजेरजों माबा मोनसे बावना थानाय बाथ्राफोरखौ फिन गोसोआव फैफिनदों आरो निस्सय थारैनो नोंथाङा बेखौ मोननानै गोजोनदों, जिहेतु बावनानै दङमोन आरो गोसोआव फैफिनदों। दे अब्ला दिनैनि थाखाय बेसेयावनो दोनथ'बाय। थारैनो नोंथांनि थाखाय निउ वर्ल्ड अर्डारा माबायदि, नोंथाङा बेखौ मा सानो, नोंथाङा कमेन्टआव मोन्थिहोदो, जेन जों बयबो सोलोंलायज्लायनो हायो। दे अब्ला दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नोसै। थेंक इउ।